खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ क'क्राझार केन्द्र बिद्यालयाव मोनसे सोमोनांथाव जाथाय। केन्द्र बिद्यालयाव गुवाहाटी रिजन आन्चलिक सुब्रत काप फुटबल टुर्नामेन्टआव मोनसे दुखुनांथाव जाथाय। गुवाहाटी आमेरिक CRPF केन्द्र बिद्यालयनि फरायसा डेभिड तेरंआ दुगैनो थांनायाव दैयाव गोग्लैना जिउ खहा जायो। बे जाथाया मैया सनिबाराव सोमजिदों। 13 जुलाइनिफ्राय 15 जुलाइसिम फुटबल टुर्नामेन्टआ सोलिफुबाय थानायनि गेजेरावनो सोमजिदों। बे जाथाया बोखांनो मोननाय फरायसानि गोथै देहाखौ क'क्राझार RNB सिभिल हस्पिटालाव थिसननाय जादों। तिनसुकियानि दिगबयआव हाग्रा बिफाना हराव सिग्रोमनायाव जाफुंसार जादों। साखा खब-10 पान्जाब बडि ट्राक गारियाव अरुणाचल प्रदेशनिफ्राय हरनि समाव आयेन बेरेखा दंफां लाबोबाय थानाय समावनो हाग्रा बिफाना हमनो हायो। AS01 PC 6282 नाम्बारनि पान्जाब बडि ट्राकआव आयेन बेरेखा गोबां बिबांनि दंफां लाबोबाय थानाय समावनो हमजानाय ट्राकनि सालायगिरिखौबो हमनो हायो हाग्रा बिफाना। BJP दोलोनि बाखनायथाव हाबा। दैबानाजों सैनांनाय सुबुंफोरनो जाग्रा बेसाद जगायो BJPनि दैदेनगिरि मावथि बिथांमोना। चिरांनि दैबानाजों सैनांनाय सुबुंफोरनि सेराव BJP दोलोआ नुजाथिहैदों। चिरांनि माखासे ओनसोलफोराव दैबानानि थाखाय आदार बायदि जाग्रानि आंखाल नुजाथिदों। बाना सैनांनाय सुबुंफोरनि गेजेराव बेबादि अलखदनि समाव BJPनि दैदेनगिरि मावथि बिथांमोना दैबानाजों सैनांनाय सुबुंफोरनि सेराव नुजाथिहैना जाग्रा बेसाद जगायो। क'क्राझार RNB सिभिल हस्पिटालाव गेदेमा रुंसारि रुपनाथ ब्रह्मनि मुसुखा बेखेवदों। गोदानै लुफुंनाय मुसुखाखौ बेखेवनानै होयो BTRनि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे सम्पकआ। मुसुखा बेखेवनायनि उनाव 1 मिनिट समनि गेजेरावनो सरकार सिफायनो हायो होनना बिबुंथि होनायनि सायाव EM अरुप कुमार दे बिथाङा फिननाय होदों। EM अरुप कुमार दे बिथाङा बुङो दि उदालगुरियाव मोनसे दोलोआरि मेल दंमोन। बे दोलोआरि मेलाव आं बाहागो लादोंमोन। बे समावनो खौरांगिरिया आंनाव सोंनायाव फिननाय होदोंमोन। सानफा एफा BTCआव BJPआ गोख्रों जालांबाय दं। सिगाङाव सासेल' बिजाथि देरहादोंमोन। बिनि उनाव सागु देरहाबाय। फैबाय थानाय समाव 2025 मायथाइनि BTC बिसायख'थियाव गावबागाव दोलोआ आलादा आलादा बिसायख'थि गेलेगोन। अब्ला गोबां मासि मोननो हानायनि आसा दं। आरो जों हारसिंनो सरकार खुंनो हानोबो हागौ। BJPआ गोसो जायोब्ला हायैनि बाथ्रा गैया। BTRआव प्रमद बर' दैदेननाया मोजाङैनो सरकार खुंगासिनो आरो आबुं 5 बोसोर सरकार खुंगोन होननानै बुंदों। बेखौनो खौरां बिजोङाव उल्था फोसावदों होननानै खेंफोरथि होदों बिथाङा। आसामनि वेटलिफ्टारआ सनानि मेडेल देरहादों। उत्तर प्रदेशनि ग्रेटार नयडायाव खुंजानाय कमनवेल्थ वेटलिफ्टिं चेम्पियनशिप 2023 आव आसामनि कपिल सनवालआ सनानि मेडेल देरहानो हानानै रायजोआव गोग्गानाय लाबोदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।